Good morning फुंनि दा 5:30 जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै माने पिकनिक जानो थाङानो जों ओमफ्राय आं न' दुवार सिबना लानोसै बिनि उनाव संनाय खावनाय रेडि खालामसै न'आवनो संखाना लांगोन लोगोफोर रेडिमेडै ओमफ्राय बेसेबा बोसोरनि उनाव दिनै माने बाहेरायाव ओंखारना मोनान्दोना गोजौ थांनाय जाया न'आवनो थाबाय थानाय जायोना ओमफ्राय जोबोर खुसि मोनदों आरो ओमफ्य जोङो दिनै मा संनाय जायो जों दिनै माने पिकनिक जानो थांदों आरो ओमफ्राय जायखौ खोथा थांबा मिथिगोन खोथासिगोन आरो मायाव थांगोन ओमफ्राय नै इयो जादों अमा नै जादों दाउ लकेल दाउ लाबोदों ओमफ्राय नै माइरं गुन्दै पिसायखाना दङ माइब्रा जे बास जोङो मागोनि सिगांनो जानोसै लोगोफोर फिसायनानै थादों ओमफ्राय बेनो आरो ओमफ्राय बिन्स आलु मटर एवसिगोन गोरानै ओमफ्राय नै मैगङा मैया लाबोनाया गाजर आलु ओमफ्राय नै फान्थाव जा मोजां बाय मैया बाजार मोनना जोंहा बिस्थिबार ओमफ्राय बेयाव लाना फैदों बिलाहिबो दं मटरनि दं बिन्स दङ बिनो पियासबो लाबोदों अलबो लाबोदों अल बाजारा मोना संनानै लांखानो नागिरदों लोगोफोर आं सिखारबाय ओंखामदों थाबनो न'आव रिसिभ खालामनानै माबानोसै ओमफ्राय नै मटर गुदैखौबो लांगोन बारा आइटेम खालामना लाङाहाय लोगोफोर नङा होमबा जानो साया बाराबा गारनाय हेरनायसो जायो संनायनि लाहार फाहार खालामनोसै लोगोफोर माबा फिथाबो बानायखांलायबाय संनाय लाबाय नै संना लाबोबाय नै संखालांबायनो बिन्स आलु मटर गाजर गोरानै खालामगोन ओमफ्राय साटनि खालामहैनो थाखायसो लाबाय खिनिखौ साहा लोंखांलायना लाबाय आं खलासेनो फिथाखौ नै लोगोफोर थांनो थाखाय रेडि जाबाय दे जोङो गारिया मोनफैबाय आरो ओंखाम ओरै संबाय हेरिबाय गोबाव जालाय ओमफ्राय इखौ मावनो सोरांनानै 10:30 जाखाबाय आरो ओमफ्राय बाबुआ थाङा न' नेसिगोन बाबु दैदो ओमफ्राय नै जोंहा ओंखारखांबाय मैया नै सुइटारखौ गोदान बायब्रबना लाबोदो लोगोफोर आंहा बायनाय जाथाराखैमोन थांलांबाय थानोसै लोगोफोर होमबा बाय बाय मायाव थांगोन दायो नुसिगोन दै नै लोगोफोर गारियाव जबाय दं जोङो ओमफ्राय दा आरो नै जा बिनांनि लोगो दं बर'नि नानियाबो उन्दुलांबाय आरो माने भइस टाइपिं होनाय जाबाय आङो गारियाव माने गिदि दामलांबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय मोनथ'वाखैनो लामा दंलांबाय दङ गारि भारा गारि थाङाखै नायो न'आव आथिमंगलाव लिंहरथ'वाखैनो गोबाव जागोन आरो फैसा गैया ओमफ्राय नोंदों खनसे थांनो मोनदों आङो आदा गलादों खनसे थांनो मोनदों खननै थांदो दे बाइकदों आङो ओमफ्राय आरो स्कुलनिदोबो थांनो मोनदों खनसे गथ'फोरदो मालामोन ना खेबसे दाखालि बबावबा थांनो मोननाय गुवाहाटि बारना नामा एखेसो अ एबार जोंनाबो एखेयानो पिकनिकआ कम्पिउटारनि एबार गुवाहाटि खैजानोथ' मा गुवाहाटिखैसो थांदों ना इसोरो मालुमोना अ माथोलाय बाथ्रा लाखै माबा एखेजा फैदो बङाइगावखौसो थांजायो ओमफ्राय बङाइगावजों थांबा खाथिजा मा जायोनो ओमफ्य ओरै गिदिंनानै गुवाहाटियाव फैखायो बङाइ सफैबाय नै जोङो मा कमला जानि खोमा नङा कमला फानसोदो एखे जायो बेसेबा ब्रिजनि एखे जाफैबाय जों आरो खानै नेबो दोङो क'क्राझारनिफ्राय फैनो गोनां मोनफैथ'वाखैनो फैबाय दङ भुटाननिखौ लाबो भुटाननिसो लाबो बेलेग लाबो नाङा भुटान गोदै जायो खै थाखा लायोबा भुटाना 8 का दै 80 टाका 100 टाका आंनि बायदिथार आंनाव पासटाव दै डाङार कमलाथ' नै बङाइगाव सफैबाय जों लोगोफोर ओमफ्राय कमला बायनो थांदों र' भुटाननि कमला फानदोङो खानाय फैनो दंबायो फंबाय फैबाय दङ गारियाव क'क्राझार
Ibol ba siya? Itu bakso nasi boleh. Kumla bay này sương phải kumla ra này xe rồi. Cái gì này cái này xe. Bunga ka mun bilis, check buwan. Mun phi bay. Mun phi bay deh. Mun dua kali bagus satu kemarin. Sekarang ini mana gue sampai. Phải khay lên đó. Lain-lain ternama. Gue sekarang kena kayak. Nah, ini benar lama ini nih. Dia benar apa? Malah ini apa kamu lagi? Parkingnya dia sarkan dong. Bayar betul. Lainnya. Ini tuh sendiri pak, lainnya sih bisa deh. Bisa deh kak mana nih? Kalau Itu lebih nih cuma. telepon lagi. Hak gerak. Ada piknik ke bawah, akhirnya mana-mana. Piknik kayu tiar program saya. Oh, ini kau buka hari ini nah, hatian saya dah ini saat ini, serbi ini. Nih, malah. Sabe, nih, san nunggu sama zoe zoe jadi. Oke, saya pindah. Malah biasa sadar. Mulai baik. Udah lah pada besar ya seri dia baik sih. Hai. Jangan ơi, làm từ mình hàng hàng sẽ làm gì? Sao con được? Sai ni cái lần